काय बना पड़ছে কোকরাঝার রে এটা রাজুয়া রাইজো হে কালার লাগাবনা এটা खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौ बांसिन लफिन बरायफिननाय थाबाय तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ बर'नि गुदि बाथौ धोरोमनि जा दुमख'नाय बेरा बेथ' औवानिसो जानांगौ नङा होमबा नोंथांमोना भिडिअ नुनो मोनबाय जे बे दुमख'नाया लहानिसो दुमख'नाय नुदों नङा होमबा तो बे जोबोद गोरोन्थि जादों आरो बेयाव जेबो ओंथि थानाय नङा आरो गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बाथौनि जा दुमख'नाय बेयो औवानिफ्रायनो सोलिबोगासिनो दं आरो बेयाव जोंनि माखासे ओंथि हाबनानै दङ बर'नि बाथौ धोरोमाव बिबार बाथौआनो जा बोलि बाथौआनो जा गोदोनिफ्रायनो औवाजोंनो दुमख'नाय जाखायोमोन दायो नुनो मोनबाय लहाजों दुमख'नाय बेयाव जेबो ओंथि थानाय नङा तो बेनिखायनो बेफोरनि सायाव जोंनि बाथौ धोरोमनि समाज आफादा थाबैनो गोख्रों राहा लानांगौ नङाब्ला जोंनि उन जोलैया बेफोरनि सायाव जेबो मिथिनाय नङा आरो जेबो ओंथि गैयै खामानिफोरखौ मावनो लागोन तो बेनि फारसे थाबैनो राहा लानाया जोबोद गोनां होननानै आं सानो तो लोगोफोर नोंथांमोना मा बुङो कमेन्ट खालामनानै बुंहरदो गासैबो।